Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आरो थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। मेथाइ बायनानैबो जोङो रिचार्ज मोननो हायो। स' बेयो जोबोद मोजां। नोंथांमोना मेथाइबो जा रिचार्जबो ला माने डाबल बेनिफिट। 1 GB फ्रि डेटा मोननो हायो 10 टाकानि मेथाइयावनो। बेयो माबोरै? स' आं नोंथांमोननो देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय था। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आंकोल चिप्स स्पाइसि ट्रिट। ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एयारटेल 1 GB फ्रि डेटा। स' बेवहाय जोङो मेथाइयावनो रिचार्ज मोनो। बेवहाय दङ नै बेलथायनानै नायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि दामा नोंथांमोना नै 10 टाकाल' नै नुदोंना 10 टाकाल'। स' बेखौ माबोरै इउज खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोना देखायनि। नोंथांमोना पेकेटखौ नाय नुबाय जानांगौ। पेकेटआ बेनो जेबो गैया। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नै 20% एक्सट्रा आंकोल चिप्स। स' बे मेथाइयाव नोंथांमोना 1 GB फ्रि डेटा मोननो हागोन आरो एयारटेल जुदि नोंथांमोननियाव सिम दङब्ला। आंनियाव गंनै मबाइल गैया बेनिखायनो आं बेखौ डाइरेक्ट साफायनांदों। ओमफ्राय आं दा बेखौ नोंथांमोननो बे भिडिअ लानायखौ दोन्थ'नानै स्क्रिन रेकर्डार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनानै होनि। स' जों दा बेखौ बिसिनि पेकेटखौ बिसिनानै सिङाव मा दं नायनि। पेकेटखौ बिसिबाय नै जाजोब्बाय गैला जेबो गैला। जेबो गैला नै पेकेटआ बेनोथ' नोंथांमोना नुनो मोनखाबाय नै। स' दायो जोङो सिङाव दङ नाय नोंथांमोननो आं देखायनि। बेवहाय मोनसे माबा दङ नाम्बार नोंथांमोना नुदोंना नुवाखैथाय। पेकेटनि सिङाव मोनसे नाम्बार दं नै नुदोंना नै PEZ3CCR3TPA अ। स' बेनो बे नाम्बारखौ नोंथांमोना इउज खालामनांगोन। माबोरै इउज खालामनांगौ बेखौबो आं देखायलांनि। नोंथांमोना नै बेवहाय नुनो मोनदों नै बेवहाय लिरनाय दङ रोखा रोखा। स' बेयो नै जेबो गैला बेखौ जाखांबाय जों मिथिबाय। स' बेनि सिङाव दंमोन नाम्बारा नै नोंथांमोना नुबायना। स' दायो जोङो सोनानै नायनि हाबो ना हाबा। बेवहाय जोंनो माखासे इनस्ट्राक्सन होनाय दङ। नोंथांमोना पेकेटखौ बेलथायनानै उनथिं नायोब्ला नुनो मोनगोन। फार्स्टआवनो दङ अपेन दा पेक एन्ड लुक फर कुपन कड इनसाइड। बेखौ जोङो फार्स्टआवनो मा बिसिनांगोन माने मेथाइखौ जादो नोंथांमोना जाजाखायो नालाय आंथ' जाखांबाय। दानिया पेकेटखौ जोङो बिसिनानै नायदो सिङाव मोनसे नाम्बार दङ नोंथांमोना नुखागोन। बे नाम्बारखौ नायनो होदों। ओमफ्राय डाउनलड एयारटेल थेंक्स एप्स एन्ड लग इन थ्रु इउर एयारटेल नाम्बार। बेथ' बयनावबो थाखायो एयारटेल थेंक्स एप बेखौ बयबो इउज खालामखायो दानि जुगाव। स' बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन एयारटेल थेंक्स एप्सखौ डाउनलड खालामनानै ला। आं बेखौ खोन्थाबाय थाला बयनावबो दंखायो बयबो मिन्थिखायो। दानिया मायाव थार्ड नाम्बाराव होनदो गो टु दा कुपन सेक्सन इन दा एप्स एन्ड इन्टार दा कड। स' दायो जोङो एयारटेल थेंक्स एप्सआव हाबनानै नायनि। बेवहाय जोङो मा कुपन सेक्सनाव थांनो होदों। ओमफ्राय बेयाव जि मेथाइनि सिङाव जि कड मोनदों ना बेखौ थुनो होदों। दायो जोङो एयारटेल थेंक्स एप्सआव थांनि एयारटेलनि। बेनि उनाव नोंथांमोना माइ कुपनाव थांनांगोन। नैबेयाव माइ कुपन लिरनाय दङ। बेवहाय थुयोब्ला नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। आं आपडेट होआखै बहुद गोबाव जाबाय। बेवहायनो लिरना होदों ट्राइं टु इउज ए पेप्सिक' लेस कुरकुरि कुपन कड नुदोंना। बेयाव आङो आपडेट होनांगोन खारन आं आपडेट होआखै नालाय। स' बेयाव आं आपडेट होग्रोनानै लानि। आपडेट होखांबाय आं। स' दायो जोङो माइ कुपनाव हाबनानै नायनि। माइ कुपनाव हाबबाथाय नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदोंना मेथाइनि सिङाव जि नाम्बार दंमोन बेखौ नोंथांमोना नायनानै थुनानै होबानो जाबाय। स' आं थुनोसै। नोंमारगोना नोंमारा नायथारनि PEZ नै थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनबाय भाउचार क्लेम साक्सेसफुलि। स' बेवहाय मा लिरना होबावदों नै रिमेम्बार टु रिडिम इउर निउलि एडेड कुपन बिफोर एक्सपायारि। स' जोंनि हाबबाय बेयो साक्सेसफुल जाबाय। स' दायो जोङो नायनि। स' जोङो माइ कुपनावनो थांफिनो। माइ कुपनाव थांबा नोंथांमोना नै बेयाव नुनो मोनदों ना नै 1 GB डेटा बेखौ नुनो मोनदों ना 1 डे लेफ्ट सानसेल'सै माने भेलिड मा होनदो 5/6/2021 1 तारिखसिमल'। दिनै खै तारिख 2 तारिख। स' दायो जों बेखौ रिडिम खालामनि नैबे रिडिम दंना बेयाव थुनानै होनि। स' बेवहायनो नोंथांमोना नुनो मोनबाय भाउचार रिडिम डाटा हेज बिन क्रेडिट टु इयर एकाउन्ट। स' बेवहाय जोंनो मा रिडिम जाबाय एकाउन्टआव क्रेडिट जाबाय होननानै बुंदों। स' दायो जोङो नायनि नोंमारगोन ना नोंमारा नायनि दे। स' नोंथांमोना थांनानै नायब्ला नुनो मोनगोन जोङो
नैबेयाव नायनि दैलि डेटाखौ नायनि हो बेयाव थांनानै नायनि जोङो ओमफ्राय रिसार्च बेलेन्स एन्ड रिसार्चआव थांनानै नायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नै बे आंनि आनलिमिटेड पेकखा बे हो 13 days लेफ्ट दंबावो बे आंनि 1.4 GB मोनो माने 1.5 GB मोनो ओमफ्राय 1.4 GB दंबावो आं इउज खालामाखै दिनै सोलाबाखै ओमफ्राय दायो जोंनिया नै 4G डेटा 1 GB दानिसो सोनाय बे हो 1 GB नै दंबावो बेयो 4 तारिखसिमल' थागोन दिनै 2 तारिख 3 4 साननैल' थागोन स' बेयो दानिसो सोनाय हो ओंखायनो बेयो बिदि दंमोन दहायथ' गैखायामोन आरो जि आंनि आनलिमिटेड दंखायोमोन बेयो नै 15 तारिखआवसो जोबगोन माने 15 तारिखसिम थागोन होननानै लिरनाय दंखायो नोंथांमोना नायबानो जाबाय नङा सानदोंब्ला स' जोंनिया बेयो हाबबाय 1 GB जोंनो हाबबाय हो स' नोंथांमोना बेबायदि खालामनानै सोनानै लाबानो जाबाय स' बेनोमोन बेखिनियानो दिनैनिया स' नोंथांमोना मेथाइखौ नायबानो जाबाय अबेहाय रिसार्च मोनो बेबायदि नायनानै स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै होबानो जाबाय।